डेन्जार जाबाय नै लोगोफोर नै डेन्जार जाबाय दैया ओरैबायदि देरबाय आरोना दलाङा साफा जासिगोन नै नायनानै लादो। हेल' एभ्रिवान बरायबाय बयखौबो दिनै आङो दंफैयो जिथुनाखि आमथेखा बाजारनिफ्राय ओरैहाय आइलेण्डआव हाबहैग्रा नांगलबाहायावहाय दैयावहाय दिनैहाय औवानि दलाङा थांसिगोन आरो ओरै दैज्लां बोथोरनि जुग जुग अखा हानायजोंहाय ओरैबायदि दैया देरजेनबाय नै आङो बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों। जायफोरा ओरैहाय आमथेखा जानानैहाय आइलेण्डआव हाबफैयो बिसोरो दिनैनिफ्राय नावसो गाखोनो मोनसिगोन आरोना। ओमफ्राय नावाबो एसे बाखि दंबावोनो बानायनो ओमफ्राय फ्राय दिन गाबोनफोरनिफ्राय सोलिनो हासिगौ आरोना नावा। दा औवानि दलां दंमोन बे औवानि दलाङाथ' दिनैनो बायखासिगोन। एसे आङो भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायनोसै नायलांनो हागोन आरो। दा बेनोमोन नै औवानि दलाङा ओमफ्राय दिनैहाय दैयाथ' बुहुद देरबाय नै दा बे हिसाबैनो औवानि दलाङा बायलांसिगोन आरो। ओमफ्राय नै बिराद गिनांगौ जाबाय दै खिन्थु मानसिया दोबैफ्रामखागोन नै ओरैबायदि गिदिरखा थेवबो आं गेजेराव गाखोलायथिदों आरोना एसे गिनांगौ जाबाय। ओरैबायदि खस्थ' मोनसै हनै खस्थ' मोनजेनसै आरोना मानो होनोब्ला हनै नायदो बिथांमोनानो गोबां बेबायदि थाव बायदिसिना बे लामाजों रोगानो गोनां जायोमोन। नै भुटान हाजोनिफ्राय फैयो बे दैया दा खुरस'बाय आरोना नै लांसिगोन एसेल' बाखिसै आं थेवबो गाखोलायथिबाय आरो दा ओरै बारब्र'ना लानानै दा फैफिननोसो हानाय नंलादां नै बेबायदि होदों नै बेयावहाय खुन्थियानि नै बेबायदि बेजों बारनांगौ आरो आं बारलाङासै एसे बिराद रिस्किसै दै थेवबो आं बारलायथिबाय आरोखि ओरैहाय खंसे ओमफ्राय नै ओरैबायदि डेन्जार खाथारनाकखासै नै नायदो नै थांगौद' सम दा बेबायदि आरोखि ना थांखासिगोन आरो एसेबावबानो नै बेबायदि जाबाय आरोखि दा बेनिखायनो होद मावजोबसै आंबो बारनानै थानांसिगोनसो दा बिराद दिगदारसै आरोना बिराद रिस्किसै नै बेबायदि आरो बारनोहाय। ओमफ्राय बै जों खंसे दंबावो ने आदा खंसे दंबावो दा भुटाननिफ्राय फैनाय नालाय ओरैबायदि डेन्जार बारग'दोसो एसे थाबैनो औ नङाब्ला दा बारलांबा दलाङा लांबा सेस जागोन दा बिदि आरोखि ना नै फैजाला नावाथ' जायाखै बानायगासिनोसो औ गोख्रै थांदोसो दा बिदि आरोखि ना बिराद खस्थ'सै नै आंबो बारलांफिननोसै बारा खेला गेलेजानाय नङा दा दलाङा थांबाथाय सेस नै बावग्लुंजोबखाबाय बोरैबा लांबाथाय सेस खेला खालामजानाय नङा दा बारनो हानाय नङा माथो नावबो सालायखायाखै दा बिदि आरोखि ना लोगोफोर दिनैनिफ्राय आमथेखा जानानै आइलेण्ड बारलांग्रा जिथुनाखि औवानि ब्रिज बियो बायसिगोन आरो। बेबायदिनो फरायसाफोर थांलाय फैलाय खालामोबो बिराद रिस्किसै आरोना दायो नै स्टुडेन्टसफ्रा थांबाय आरो गोबाङानो थांबाय आरो ओइ बाबु र' दे थांदो ओरैबायदि रिस्किसै आरो